गिबियावनो आङो बर' थुनलाइ आफादनि सासे नेहाथारि जानानै गोदान बोसोरनि बयनिबो हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। दिनै बे नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों माखासे बाथ्राफोर रायजो राजा जोंनि बर' जाथिनि रायजो राजाफोरनो फोरमायनांगौ बाथ्रा दंखाय आङो बेवहाय ससियेल मिडियायाव नुजाथिदों। दा नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जानांगौ जे जोंनि मुंदांखा गेदेमा देंखोगिरि अरुन नार्जारी बिथाङा बावैसो सिगां 10 एप्रिल खालि रुंसारि जानानै थांबाय। दा बेनिनो श्राद्धखौ खुंफुंनो थाखाय जोंखौ मोनसे खुंफुं आफाद दाफुंनानै होदों। दा जों खामानिखौ मावगासिनो दङ, सान हर मावदों। जिहेथु जों 10 दिन 12 दिनल' समाय मोनोखाय एसे खस्थ'बो जादों आरोखि। जाय हक जोङो बेवहाय थाखा फैसानि एसे प्रब्लेम जों फेस जानो गोनां जादों। खारन माने जोङो बहुद मानसिफोरनाव जोङो थांनो गोनां जाबाय, जायनि थाखाय जोङो जोंनि बे लाइजामफोरखौ इनभाइटेसन कार्डखौ जोङो मानसिफोरनो बिलाइनो समखौनो मोनाखिसै आरोखि। जोङो फेसबुकाव होबाय आरो नोंथांमोननि दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों जों खावलायगोन जाहाथे आसामनि खना खनला जायगानिफ्राय जिहेतु अरुन नार्जारी बिथाङा बर' हारिनि गेजेराव हारिमुनि फोथाराव बिराद मोनसे गेदेर बिहोमा होबोनाय सासे बेक्ति। नोंथांमोना मिथिगौ आलायारननि बिथाङा सासे सिंगार, रेडिअ' आर्टिस्ट, बेनिफ्राय गोबां केसेट बिथाङा जोंनि थाखाय सोरजिनानै गालांबाय आरो बिथांनि गारां, बिथांनि देंखोखौ मिथियै रावबो गैया। दा जों लुबैदोंमोन मा जोंनि बे श्राद्धआ गाजा गोमजायै जानानै थांथों। जिहेथु जोंनि बर'नि सासे गेदेर आर्टिस्ट नालाय जों बिदि जाजानो लुबैदोंमोन आरोखि। दा बोथोरा बा जेरैबायदि जों कपारेसन मोननांगौमोन बे रोखोम जों मोनथ'वाखै। जों आसा खालामदों जों चिफ सारनिफ्राय जोङो 2 लाख रां मोनबोबाय। दा बेजोंनो जों जा हायो जोङो माने मावगासिनो दङ आरो जोंनि गोबांथार दैदेनगिरि जिहेथु सारनिफ्राय जोङो 2 लाखल' रां मोनबाय नालाय जों आसा खालामनाया एसे गिदिर। जों 10 लाखनि जिहेतु बाजेट खालामदोंमोन, दा 10 लाख बाजेटखौ जों मोनहाहैला। दा जोङो रायजो राजानिफ्राय बेनिफ्राय जोंनि गेदेमा साफ्रोमबोनिफ्राय जोङो एफा जोङो अननाय मोनबाय। दा जोङो श्राद्धखौ मोजां भाबैनो खुंफुंनो हासिगोन होननानै जों आसा खालामदों। निस्सय मोजां जागोन। गेजेराव साननैल'सै जों रेडिखासै। ओंखायनो आं रायजो राजाफोरखौ खावलायदों जोंनि गासैबो बर' माहारियारि आफाद जेरैहाय बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' सिने आर्टिस्ट एस'सिएसन आरो जोंनि आइजो अनसाय आफाद, जा आफादफोर दङ बिथांमोननि प्राइमारि लेभेलनि, डिस्ट्रिक्ट लेभेलनि, साब डिभिजन लेभेलनि जेसेबांनाखि आफादफोर दं आं बिथांमोनखौ खावलायगोन बिथांमोना जोंनि बे सारादु खुंफुंनायाव जोंनि खुंफुंनाय जे हाबाफारिफोर दङ बे हाबाफारियाव बाहागो लानानै जाहाथे जोंनि बे सारादु खुंनायखौ गाजा गोमजायै जाहाथे साक्सेस बा जाफुंसार होनायाव मदद होयो बेखौनो खावलायबाय। जोङो लाइजामखौ हयथ' मोनहोनो हाजोबहैयाबो जानो हागौ आरोखि, जिहेतु जोंनि आखायाव साननैल'सै नालाय। दा बेनिखायनो खावलायखादों नोंथांमोना लाइजाम मोनाब्लाबो जाहाथे बयबो गावनिनो मानसि होननानै जोंनि बर' हारिनि सासे हारिमु फोथारनि सासे अलंबार होननानै सासे बिराद कन्ट्रिबिउसन गोनां सासे सिंगार हिसाबै बयबो जाहाथे जेबो दिदाबद खालामाबालानो बे श्राद्धआव फैनानै बिथांनि सावमुआव जाहाथे बिबार बारसे बावफैयो, बिथांनि गासै हाबाफारियाव जाहाथे बाहागो लाफैयो। जोङो ओरैनो गोबांथार जोंहा बावहाय हाबाफारि गैया। जोङो फुंबिलियाव बिथांनि सावमुआव जोङो बिबार बावगोन आरो बेखौ बावजेनगोन जोंहा बिथांनिनो अनजालि बिसि उर्मिला नार्जारी। बेनिफ्राय जोंहा दङ 9:30 जग्य होनाय, ब्रह्म धोरोमनि जे जग्य, बे जग्यनि गेजेरजों जोङो इसोर गाबज्रिगोन। बेनिफ्राय 11 बाजियाव बिसम्बि बेखेवगोन। बिथांनि लाइभ स्केट्सखौ लानानै
जों माखासे जों मोनसे बिसम्बि जायनि मुङा देंखोनि अलंबार नङा होमबा जों बेखौ जोङो प्रिन्ट खालामबाय बेखौ जोङो ओइदिनखालि जों बेखेवगोन जोंनाव सोर सोर आलासि फैयो गेदेमा आलासि जोंनि बिटिसिनि मानगोनां जोंनि हाग्रामा सारखौ जों आसा खालामदों गाहाय आलासि हिसाबै जों लादों बिथांखौ जोङो लोगो मोनाखैब्लाबो कमिउनिकेसनखौ जों खालामगासिनो दं जों आसा खालामदों बिटिसिनि मानगोनां चिफ हाग्रामा महिलारिया निस्सय बे हाबाफारियाव नुजाफैगोन जों बेखौ बयबो हास्थायदों रायजो राजाफ्रा बेनिफ्राय जोंहा आलायारन फिल्म बेखौ दहाय जोंहा मावफुं आफादनि खुंफुं आफादनि आफादगिरि मासिगिरि बिथां जगेश्वर ब्रह्मआ फोरमायबाय जोङो बे जोंनि आलायारन सिनेमा बर'नि प्रथम फुल फिसार फिल्म नङा होमबा बेखौ जोङो दिन्थिगोन आरो बिनि बिबानखौ लादों जोंहा जोंदाव बड'सा बिथाङा फैनानै बेखौ दिन्थिगोन बेनिफ्राय मोनाबिलिथाराव जोबथारनाय हाबाफारि दं हिसाबै दङ जोंहा जिहेतु बिथाङा 68 इयार्स कमप्लिट जाबाय दिनैनि दिनाव दा जोङो 68 आलारि बाथि सावनो जोङो बिथांनि सावमुआव मोनाबिलि समाव सावनानै जों आर'ज खालामगोन आरोखि जोङो बेवहाय बर' थुनलाइ आफाद थाबाय जोंहा दुलाराय बर' हारिमु आफाद थाबाय फरायसा आफाद थाबाय बर' सिने आर्टिस्ट एस'सियेसन थाबाय आरो बयबो न'खरनि बयबो थाबाय जोङो जयैनो बिथांनि गोजोन जिउमानि थाखाय जों इसोरनाव आलारि बाथि सावनानै आर'ज गाबगोन आरोखि जों जोबथारनायाव आं खावलायस्रादों जाहाथे बयबो जेबो सानालासे जेबो माने गोनो गोथो सानालासेनो जाहाथे बे हाबाफारियाव बयबो लैहोर लैहोर फैनानै जाहाथे बाहागो लाफैनानै जोंनि बे सानसेनि हाबाफारिखौ गाजा गोमजायै जाहाथे जाफुंसार होयो बेनि थाखाय आङो आखाइ खबजोबनानै गासै रायजो राजाफोरखौनो आं खावलायहरबाय गोजोन्थों